बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय बर' माहारि दानाय आरो थामोनथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आफाद आरो मेलेमजिबिफोरजों जर'खा सावरायमेल खुंफुंदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दुलाराय बर' फरायसा आफादा बारग' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि, बारग' बिएलटिनि दैदेनगिरि आरो आथिखालनि बर' गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायमेल लायो। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखै गुबुन गुबुन जिल्लानि साब डिभिजनाव एबसुआ बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफा मावफुंनाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि मास्टार रेस दानांगौ गेरेमसा हारि आरो जोङो आल्टिमेट गलसिम थांनांगौ। जिहेथु जोङो थांनाय 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेराव जोङो बिएसि गोरोबथा मोनबाय, बेनि उनाव बिटिसि 6 सिडुल आरो बिटिसि 6 सिडुलखौ बिथा खालामनानै मर अट'नमि, एरिया एक्सटेनसन आरो सिट माने समस्ति बारायनाय माखासे जोंनि अधिकार आरो क्षमता कनस्टिटिउसनेल आरो जिखिनि पलिटिकेल जिखिनि राइट्स दङ बेखौ एडिसन खालामनानै बिटिआर सुक्ति जों मोनबाय। दा बेखायनो बे मोनथाम सुक्तिनि सायाव जोंनि जिखिनि रियेलाइजेसन, जोंनि जिखिनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकार बेखौ जोङो बोरैहाय मजबुत खालामनानै फैबाय थानाय समाव बर' हारि दालांनांगौनि थाखाय आरोबाव मा मा हाबा मावबावनांगौ दङ। जोंनि जायफोर बारग' एबसु, बारग' एनडिएफबि, बारग' बिएलटि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, एक्स भलन्टियार्स फर्सनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जायफोरनियाव जातीयताबादि सिन्ता चेतना आरो जातीयताबादनि फारसे जेब्लाबो गोथौ फोथायनाय दङ बिथांमोनखौ लानानै जों गोथौयै आरो गुवारै सावरायदों आरो दिनैनि आथिखालनि जि थासारि दङ बे थासारिनि सायावबो जोङो एसेसमेन्ट खालामदों। खारन बिएसि, बिटिसि, बिटिआर बर' हारिनि संग्रामनि गेजेरजों, सोमावसारनाय आन्दलननि गेजेरजों त्यागनि बिनिमयाव, शहीदनि बिनिमयाव बे दाजानाय आरो बिनि जोङो मालिक, जों बिनि बिग ब्रादार आरो बेखायनो जोङो संबिधानिक जि मर्यादा बेखौ दानि अबस्थानिफ्राय आरोबाव बोरै जोङो मजबुतसिन खालामनो हायो। राजनैतिक रैखा कवच आरो जोंनि जि बर' हारिनि बा ट्राइबेलनि जिखिनि रक्षनाबेक्षन पलिटिकेल राइट्स आरो बिनि रैखा कवच बेखौ जोङो बोरैहाय एन्जय खालामनो हायो। दा बे गासै बिथिंखौ लानानै जों सरसा खालामदों। दा बेखायनो एकर्डनि सायाव जायफोरा भुल धारना होदों, एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै जायफोरा माने बेले बेजे प्रपागान्डा होदों, बिनि सायावबो जोङो इन्टेलेक्सुयेल रायजो राजानो क्लियार बुंदों जे बे एकर्डआव लिरनाय माने 1 निफ्राय 10.2 सिम 3.1 एरिया एक्सटेनसन जाय खामानिया बिएसिआव जायाखै, सम्भब नङा होननानै सानदोंमोन, जाय खामानिया बिटिसि सुक्तियाव जानांगौमोन नाथाय बै समाव जाहोनो हायाखिसै, बे खामानिखौ दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम 40 गामि सोसननानै आरो बै ओनसोलखौ उदालगुरि जिल्लायाव बिटिआर 6 सिडुलाव दाजाबनानै उननि समाव जिल्ला बांहोनांगोन आरो बेखौ सेपारेट एन्टिटियै जिल्ला जों क्रिएट खालामनांगोन। नाथाय आपातत जिहेतु फेस मेनार 60 खान गामि सोनांगौ, 19 खान गामिया हाबबावनांगौ, बेखौ जों कमप्रमाइज खालामाखै। 30 जोंनि नभेम्बरनि दिल्लीनि जइन्ट मनिटरिं कमिटिनि जि डिसकासन जों स्पष्टयै बुंदों। दा बेखायनो गामि सोनायनि जि मोनसे प्रक्रिया, जि प्रसेस, बियो गभर्नरनि खामानि, आसाम केबिनेटनि खामानि, बाउन्डारि कमिसननि खामानि आरो बे लेभेलाव सोसननाया पारा 40नि गेजेरजों सोलिबाय थागोन। खिन्थु जि 3.1 साबक'स्ट 3 दङ बिनि गेजेरजों 40टा समस्तिनिफ्राय 60टा समस्ति बांहोनाय, बिनि थाखाय पार्लियामेन्टआव बिनि बिलआ फैनांगोन आरो 6 सिडुल एमेन्डमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय आसाम सरकार, बिटिआर काउन्सिल, मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिसिम जिखिनि प्रप'जेल हरनांगौ समस्ति बानायनायनि थाखाय बे प्रप'जेला थांबाय। दा आङो मैया खोनादों, मैया नुदों जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे माने संग्रामि नेतामोन, खिन्थु दिनै सासे संग्रामि नेतानियाव माबायदि बेबायदि भाषा फैनो हायो, माबायदि बेबायदि खोथा फैनो हायो। जोंथ' इउनिटि आरो पिसनि खोथाखौनो आपिल खालामबाय थादों जे पलिटिकेल पार्टि बर'नि जायफोर दङ बे इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीयताबाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा, नेसनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै